थांसै ना आयो मेंबाय नै हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय दायो मोनाबिलिनि सम स' लोगोफोर आं दिनै नोंसिनाव मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर जोङो दहाय सानावहाय बालि जुरि ओरैजा बिलोआवहाय ना गुरहैदोंमोन एबा ना बोहैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दहाय थांनाय समावहाय जिथु ना बोहैनाय जायगा बे जायगायाव माने एन्ट्र'खौ होनाय जायोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय दा मोनाबिलिनि सम फुख्रि जिङाव जिरायनानै माने एन्ट्र'खौ होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जों बानायदों आरोना लोगोफोर दासो भिडिअखौ नायलांदो आरोना लोगोफोर बालि जुरि सकनि ससे डाउनाव बिराद गोलाव माबा बिलो दं आरोना स' जोङो बे बिलोआव दिनै ना बोफैदोंमोन आरोना दा एक्सुवेलि दहाय मबाइल हमग्रा गैयैखाय ना बोनायखौ देखायनो हादिया ओमफ्राय जों दा नाखौ बोखांबाय आरोना ओमफ्राय नाखौ देखायनोसै आरोना जों नाखौ बेसे बुरजा मोनखो ओमफ्राय जोङो नै समबारनि तुरमुस बागाननिफ्राय तुरमुस लाबोफादोंमोन मेंनानै जानो होननानै दा जेनेबा बोखांबाय ओंखाम उखैनाय मोनबाय एसे जों तुरमुस जाग्रोबाय ओमफ्राय दा दसे थानानै जोङो नाखौ देखायनो थांबाय दं आरोना नोंसिनो लोगोफोर ओमफ्राय ओरैजा नोंसिनो आं बिलोखौ देखायनो र' बिलोआ बेनो बे बिलोआव जोङो ना बोफैदोंमोन दिनै मुस्रिजों ओमफ्राय बोबावगौमोन ओमफ्राय मुस्रिया एकदम जाथ्रा मुस्रिया जिबाय थायो खनसे बोबानो जियो मुस्रिया जाया ओमफ्राय बाबाय बोला होननानै ओमफ्राय दा खांख्राइखौबो जोङो 6-7 केजिसो हमबाय खांख्राइखौ ओमफ्राय नाखौ दा नायदो देखायनोसै आं नोंसिनो नाया बेसे बुरजा बोरो नायालाय फैद' जाखांसो मुस्रि गांनै लाबोदोंमोन गांनैबो जाया मोजां सिनाया ओमफ्राय माबा दा मुस्रियाव लखबा केमेरा दा जोङो नाखौ भिडिअखौनो नाखौ जोङो दायो सुनो नागिरदों आरोना दा देखायगोन मुस्रियाव लुखबनानै माने सुनोसै नाखौ आरामनो जाखागोन सासेयाबो एकदम होख्लागासिनो सेम्पाननि बायदि ना बोबा बिराद ओंखाम उखैयो बोलो थाङोना ओंखाम उखैनो बारदोंमोन होनबा नोङो बिथां फैसा दे पे होनलायनो फिसा गामिलै इयो लोगोफोर एकदम हारसाफोरनि गेजेराव गामि गेजेराव दंफैयो नेपालि हारसा असमिया दं आरो बिलोआ जाबायलै दहाय देखायनो मोजां बिलोआ बेनोमोन आरो बेयावनो बोदोंमोन जों ओमफ्राय आफांथिंबो बोहैदोंमोन ओरैजा बांसिन मोनदों नाखौ ओमफ्राय ओरैथ' जायगा गैलामोन खिन्थु जों मालाय बोखोन्दा दोल बोरायावसो बोदों आरो माने जोङो दिनै खामानि मावनो थांदोंमोन अरुणाचलाव ओमफ्राय महरियानो फैयाखै ओमफ्राय खामानिबो मावनाय जायासै नालाय ओमफ्राय मा गोसोखांबाय नाखौनो बोहैनोसै ओरैनो थास्लायस्लाय होननानै माने ना बोफैदों आरो दा नाखौ जोङो बोखांबाय दा नोंसिनो देखायनो थांबाय दं लोगोफोर जोङो दा नाखौ बख'बाय नै नाया नै आरोना नै देखायना हो एसे मोजां मोजाङै देखायखादोंब्रा नै ज्राव सल खुसिया मागुर बामि मोनलायबावदोंसो आरो दा न'आव मोनहैबा नै देखायबावगोन नोंसिनो दा बेखौ नै दैमायावसो जोङो सुनायाव देखायबाय आरोना माबा नायाबो फैला दंलायनो फैला ना जाबायलै सोनोसै खोमा दायो जोङो लोगोफोर न'आव थांबाय दं आरोना बिलोनिफ्राय ओमफ्राय न'आव थांनानै मोजां देखायबावगोन नाखौ नोंसिनो खनसे नै ना लाग्राया खबाइजों मनाजों लानांदों ओमफ्राय समबाराव सिगाङाव मोनहैबाय ना गुरग्रा जायगाफ्रा नै बेयावबो बोनो हायो खिन्थु बेयावहाय बोनो होला आरोना गावसिनि रायजोनि जाहैबाय बेयावहाय साइनबर्ड होनाय दङ बेयाव ना बोयोबा माने फाइन लानाय जागोन आरो माने ओमफ्राय रेमब'खौ बेयाव पार्किं खालामदोंमोन थांसै ना आयौ मेंबाय नै मुखाफ्राबो जिलाबाथाय बोबानो फ्रानो आयौ रखदा ना फिसा गिदिर आरोना स्र' जागोन जाया स' लोगोफोर ओमफ्राय नाया बेनोमोन आरोना लोगोफोर दा जोङो नाखौ रानखांजोब्बाय नाया सासेयाव आधा केजि गोलैबाय ओमफ्राय खांख्राइ बुरजाथारमोन दा खांख्राइखौथ' माथो बुंबावनो आरोना लोगोफोर खांख्राइखौबो स' देखायनाय जायासै नाखौल'सो देखायनाय जाबाय ओमफ्राय जोङो दा नाखौ रानखांजोब्बाय आदामोनाबो थांजोब्बाय आं आदामोनखौ दोनना फैबाय रेमब'जों ओमफ्राय दा आं न'आव सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय न'आवबो रावबो गैया ओरैबायदि खामानि गोलैसोना दं आइयाबो माइ हायदों आफायाबो गैया बबाव थांदोंथाय रावबो गैया आं हारसिंल' एकदम न'फ्रा गालाय गुजाय जाना दंजोबो दा दुगैयाखैबो आं दैनिफ्राय फैनानै ओमफ्राय न'फोरखौ एसे साफा खालामना लाग्रोनोसै ओमफ्राय उनाव लासैनो दुगैनोसै आरोना लोगोफोर दा एक्सुवेलि मानसि गैयि न'फ्राव नै माबायदि जायो लोगोफोर गालाय गुजाय नै ओरैजाबो माइ दङ दाउफ्रा ओरैबायदि जायो माइखौ बाब्रे नै ओरैबायदि गालाय गुजाय जाना दंजोबो न'फ्रा माने अबस्था गैयिबो जाना दं लोगोफोर दा आङो बेफोरखौ साफा खालामना लाग्रोनोसै आरोना ओमफ्राय आराम दुगैनोसै नाखौबो सायखानोसै आइबो गैया दा खैथायाव सफैयो मालाय न'सो माइ हायदों नालाय लोगोफोर दा जोंहा नै माइयाबो नानो जानोसै
स' लोगोफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबा मस्ट वेलकाम आंनि इउटुब चेनेलावहाय स' थेंक इउ लोगोफोर